मा जादों बेयो? खुलुमबाय। बे जाहैबाय निवेदिता एकाडेमि इनस्टिट्यूट क'क्राझारनि बियो। बेयावहाय आङो माने 2023निफ्रायनो बेयावहाय टिचार हिसाबै आङो फोरोंगासिनो दंमोन। बेयावहाय बिनिफ्राय जाहैबाय माने सार्टिफिकेटनि बेलायावहाय इसु आरो सार्टिफिकेटाहाय माने सार्टिफिकेटा जा बोर्डजों लिंक जानाय एफिलिएट जानाय बेसो थानांगौ माने रेजिस्टारावहाय माने बिदिसो थाजोबखायो नालाय। ओमफ्रायो फिसाबो जोंनिया बिदिनो एडमिशन फिसा 6,500 लायो। माने बेबो आवगायावहाय आं फैजेनबा 5,500ल'मोन। बिनिफ्राय दायो 6,500 लाबाय। बिनिफ्राय मान्थलि फिसाथ' 1,000 बे जेबो नंला। ओमफ्राय रेजिस्ट्रेसन फिसाहाय बिनियाहाय आवगायावहाय आं फैजेनबा 2,000 लायोमोन। ओमफ्राय दा 3,000 थाखा लालायबाय। माने बारायबाय थायो आरो बे बुस्थुआ। ओमफ्राय फर्म फिलापआवहाय 11,000 लायो। 11,000खौहाय जेन'बा फर्म फिलापआवहाय माने एफा बुरजा लाखो जुदि नोङो गभार्नमेन्टआनो एप्लाइ खालामनो हायाबा बिनिफ्राय आरो नोंना बोर्डनिफ्रायनो जुदि सार्टिफिकेटआनो फैयाबा अब्ला नों मारै 11,000 गाहाम फैसा बिदि लानो हाखो बेबायदि आरो बे सार्टिफिकेटखौ फेक होननानै बुंदों जेराव बे एक्सेप्टेबल नङा होननानै। दाथ' बेखौनो बुंनो हाबाय एक्सेप्टेबल नङा। माने स्टुडेन्टफ्रा जोंनियाहाय पास आउट जानानै थांनानै बे माबायावहाय हस्पिटालावहाय ट्रेनिंनि थाखाय थाङो। बिनिफ्राय ट्रेनिं जोबखांबा बिसोरो माने माबायो एप्लाइ खालामो जबनि थाखाय। दा बे जबावहाय बिसोरनि सार्टिफिकेटखौ नायनानै माने मिनियोनो बेबायदि आरो मिनियो। बिनिफ्राय मा सार्टिफिकेट जाखो बेलाय बबेनिफ्राय फैनाय नोंसोरो अबे इनस्टिटिउटनिफ्राय फैनाय नोंसोरो बिदि होननानै सोङोनो माने स्टुडेन्टफोरखौहाय। स्टुडेन्टआ माने आंनो इनफरमेसन हरो मेम जोंखौ बिदि खालामदों होननानैहाय बे आरो। माब्लानिफ्राय बेबायदि सोलिबाय थादों? माब्लानिफ्रायथ' बेथ' इनस्टिटिउटआ आवगायनिनो 2006निफ्रायनो दं होननानै मिथिनो मोन्दों। हलेबा आङो 2023निफ्राय दं आरो। जायफोर बेयाव फोरोंनानै थांखानाय माने बिसोरबो भेलु गैया सार्टिफिकेटआ बेबायदि होननानै खिथालांखानायमोन आरो बे। हलेबा आं इमान डिटेल्सआवहाय बेखौ नायनाय जायाखैमोन। दाख्लैसो 2 इयार्सनि कर्स बेबायदि लाबोसिगोन बे गभार्नमेन्ट एप्लाइ खालामनो हायो होननानै बुंनायावसो आङो बेखौहाय मोजाङै रिसार्च खालामनानै नायदों आरो बे 2 इयार्सनि कर्सखौबो। ओमफ्राय बे जानो गथ'फोरनो जे सार्टिफिकेट होगासिनो बेखौबो आङो रिसार्च खालामनानै नायनायाव आं मिथिनो मोन्दों कि माने बे जे सार्टिफिकेटआ बियो माने बर्डजों जेबो लिंकआनो गैया। गाव बेखौहाय माने कम्पिउटाराव बा गावनाव सेभ दंखायो जानांगौ बे बुस्थुफ्रा लिरनायफ्रा। बेखौ खालि गथ'फोरनि नाम्बारखौ चेन्ज खालाम बियो होगासिनो माने बे सार्टिफिकेटखौ बेनो। बेफोर गासैबो खिलिमिलिखौ सोर खालामगासिनो? बेथ' खिलिमिलिया बे सारसो। मा नाम? प्रबिर घस बियो। मा बियो इनस्टिटिउटनि? बेयो जाय बिना हेडआ माबायाव दङ रङियायाव दङगोन। रङियायावबो दङ अदालगुरियावबो दङ मोनसे। बिनिफ्राय गसाइगावबो दङ। ओमफ्राय बे क'क्राझारावहाय आरो बेखौनो बायदि सारानो बियो प्रबिर घसानो। खालि आंथ' बेखौल' मिन्थियो गावखौल' मिन्थियो। खुनु माने इनफरमेसनखौनो होखायाखै। जेब्ला आं स्टार्टिं बाव मावफैदों बिनिफ्रायनो माने जेबो खिथाफेराखै कि आंनि सार्टिफिकेटआ बेबायदि एफिलिएट जानाय बेबायदि बर्डनिफ्राय आंनि सार्टिफिकेटआहाय फैयो बेबायदिखौनो बियो जेबो खिथाफेरखायाखै। आं दासो बेखौहाय आं हारसिं रिसार्च खालामनानै मिन्थिनानै आं दा गथ'फोरखौ माने जाय ट्रेनिं लागासिनो जायफोर माने आरो ट्रेनिङाव थांगोन बिसोरखौहाय माने आङो खबर हरनाया बेनो आरो। दा टिचार हिसाबै स्टुडेन्टफोरनो मा लुबैयो नोंथाङा? आंथ' बेखौनो लुबैगोन कि दाबो मोनसे बे भार्सिनिटि कमिउनिटि कलेज बेजोंहाय जे बियो लिंक आप जाबाय होननानै बुंदों। ओमफ्रायो आंथ' नायदोंमोन बे भार्सिनिटि कमिउनिटि कलेजावहाय मा कर्सफ्रा दङ बेखौहाय। दा बे कर्सआवबो आङो बेबायदि बे NMखौ नुवाखै आरो आङो बेखौहाय। आं लुगैगोन कि गथ'फ्रा माने बेबायदि जाला मोनला मिथिया गारा बिदि एडमिसनखौ दा लाफैथोंसै। ओमफ्राय बिनिफ्राय आरो साराबो माबानांगोन कि जा बर्ड गाव लिंक खालामदों जा कर्सआ नंगौ बे कर्सखौनो बियो होथों बेयावहाय बेबायदि आरो आंनियाहाय। ओमफ्राय जा गासिबो आं जेब्लानिफ्राय स्टार्टिं दङ स्टुडेन्टफोर आं लोगो मोन्दों बिसोरो गासिखौबो बै बर्डजों लिंक आप जानाय सार्टिफिकेटआ बेखौनो मोन्थों बियो गथ'फ्रा आंनि स्टुडेन्टफ्रा बेबायदि।